बिनिफ्राय जों आस्ते थोथ्रोख्लाय सानि टुर्नामेन्ट जे पहिलानि बरनावबो जों जतबो नायनायनि बाय जों खोब एक्साइटेड दंजों जे जों फार्स्ट जे टुर्नामेन्ट जों वेलकाम स्पिच ना जों किसा खोनालायनो जों जत थाथो हादि जों नुबाय माने लादि पइन्ट जतबो आसा कासुनि दङ फोरावनि पइन्ट हामबाय जों दिनै 14-12 गालादेपा कसमतुरी बाजाराव और कायसा भलिबल टूर्नामेंट लुकजाक हामसा वेलफेयर सोसाइटी निते और पैसा এবং जों वानसुगु 15-12 खेला दुलानि माध्यमेनो जिनि यां जेनारेशन थाङै माननाय এবং বিভিন্ন যে ড্রাগস তারমানে হামিয়া মানে চাওই एक्जाक्ट माने चावै जिनि यां जेनारेशन नष्ट हइतों माने जरागो अबहायके हामसा वेलफेयर सोसाइटी जे उद्योग नामानि बेलाके हामसा वेलफेयर सोसाइटी न এবং अमहायके थोंक्रों এবং गोबांमा जे थंनाय बरावबो थोंक्रों उङै थायो এবং বিভিন্ন हामिया मानैनि थिके बराव गाहाम जागायाव सफैनानै तारमाने भलिबल टूर्नामेंट जे खुलुमनाय बरावनो हामबाय এবং যারা थंनाय फायनाय जतन हामबाय 16-12 फार्स्ट प्राइज बस सेकंड प्राइज बस फार्स्ट प्राइज 8,000 सेकंड प्राइज 8,000 नि नाव बरंनि बिसिंथि जे सफायनाय तमा मेसेज तंनाय तबो जे काबमा टिपो सरो जे ड्रग्स बाय गदले तंनाय रनो तमा मेसेज तंनाय आबनो साव जरा तब ड्रग्स सावै हामिया माने सावै एक्जाक्ट माने सावै लामारो क्लाइजा 16 जे अबहायके जों उद्योग मालानाय सोसाइटी नि राव काहाम काहाम खेला दुला भलिबल सिमिया विभिन्न फुटबल टेनिस बल नि गोबां माजे तंनाय अबहायके खुलुगै माने दफानाव मथांनि नांनाय एबं सोसाइटी राव नबो जों थिकलेतनानि बागै जों उद्योग लानि नांनाय